आं नोंसोरनाव मा सोंगासिनो खोनादोंना खोनायाखै खोमायाव थलासे सना सोनानै लाजोबबाय बयबो ओइ लास्ट बेन्चआव जिरायग्राफोर गाद'फोर मोसौफोर खिन्था राजा इरागदावनि गुबुन मोनसे मुङा मा ओइ सार मा लास्ट बेन्चनिखौल' नोजोर होबाय थायोलै इसिबां अनो नामा नों लास्ट बेन्चनिखौ बेलेगफोरखौबो सोंनांगौ ना गोसोफोरा दुखु मोनगोन फार्स्ट बेन्चनिफोरा खालि लास्ट बेन्चआवल' सोंहरबाय थायो ओइ सैमा साला जेरै सैमा एरैनो सैमानि हाबासो मावनांगौ थायो नोंलाय हा सैमा बुंबाय थानायखाय सैमानि आखलखौसो लाना खिथि मारनो नागिरखोना माखो नोंलाय मा सोंदों बिनि फिननाय हो सार नों खालि थाङै थुङै खेंख्रा खेंख्रियै खालि राजाफोरनि नाम राजानि गुबुन मोनसे नाम खालि नामल' सोंबाय थायो मानोलै बेनिफ्राय हाथाय बाजारफोराव थांबा दखानफोराव थांबा रावबो राजानि नामखौनो सोङा साराल' सोंबाय थायो बाया नामा सार नोङो बेबायदि कुइसन सोंनो बे फाग्ला बिदिजों जायो खम जारला सार मा होनदों नों मा होनदों मा होनदोंबा खुरनानै ला याव एसेबां उल्था उल्टा ना नोंसोरखौ आं दा साफा जारिजोबगोन मिथिबाय ओइ लास्ट बेन्च मिनिदोंसो ना नोंसोरो ज'लि खोन्था राजा इरागदावनि गुबुन मोनसे मुङा मा नै सारा थाङै थुङै नामखौनो सोंफैफिनलायबायलै आंनि नामखौनो मोनसेल' मोनदों बेबो अमा राजा बेलेग नामानो गैबावा आंनि बिमायानो आंनो मोननै मोनथाम नाम दोनाखै आरो सासे मानसियालाय मोनसेल'सो नाम लानांगौ मा मोननै मोनथाम नाम लानाय बेलाय नामल' सोंबाय थायो बेफोर नामफोरा जेरावबो उदाया माथो गोदाव सोराव लेखासो फोरोंनो फैदों ना नामसो सोंनो फैदोंलै खामानि गैया नामा जोंहा लेखा फरायनांगौ मा राजानि नाम हादोरनि नाम खिथाबाय थानांगौ जाखो जोंलाय टाइम गैया जोंहा बेफोरखौ आंबो दाउसो दंलाय फरायसालियावसो फैदोंना अबावबा अजानि न'आवसो फैदों मिन्थिया अजाफोरासो नाम सोंबाय थायो नामा मामोन आमुखना नामा मामोन होननानै सोंबाय थायो जोंनावसो बेबायदि सोंबाय थायो फरायसालियावनो नामल' सोंबाय थायोलै बेबो हादोरनि नाम राजानि नाम डिस्ट्रिक्टनि नाम सैमान गियानानो दंजोबो नोंसोरनाव सासे मानसिनि गियान लायाखै दे हिनजावसाफोरा सोरबा बुंलाय राजा इरागदावनि गुबुन मोनसे मुङा मा सार राजा इरागदावनि गुबुन मोनसे मुङानो जाबाय गबिन्द चन्द्र बेलाय जोंहानि आबौनि बिफानि नामाबो गबिन्द चन्द्रमोनब्रा आबौआबो लेखा बोरै थावगोलै आबौनि नामसो बेलाय ओइ नों बिराद हाजोबगासिनो दंना जल्दि सिगाङाव जिरायफै सरि सार हाजेवला लास्टाव जिरायनानै सब समाव फाल्तु खालामबाय थागोन र' नोंसोर बांद्राय थादोंना आं हिस्ट'रिनि कुइसन सोंबाथाय नोंसोर बायदिसिना बुङोना राजानि नाम मानो सोङो होननानै बुंदोंना र' एबार साननै फारि सोंनि आं सानखान्थि सोंनि आं नोंसोरनाव बेसेबां रोङो नायनि खुगायाथ' खेमसि बायदि केस सलियो नोंसोरना सिखा गोबौ बायदि नङा होमबा दिमागा बेसेबां सलियो नायनि आं एबार ओइ खर' नायदाव गोजौआव नायदाव साइडआव जिरायनाय एकदम खनायाव जिरायनाय खिन्थालाय बानिफ्राय थामनांगौ बेसेबां थायो सार आं मिथिया वाह मिन्थियाखौबो बेसेबां एटिटिउड लानानै बुंदों वाह मानिनांगोन फिसा नोंखौ मानिनांगोन बिराद गोजौआव थांगोन नों बे देनां गोजौआव थांबाथाय जों सिरि लानानै हाख्लाय हरफिनगोन बेखौ हा सोरलाय लास्ट बेन्च सोरलाय कुइसननि एन्सारखौथ' होनो रोंखायासै खोथाया बारस'ना हा बहाबा थांबाथाय मावजि लामा बारस'नाय बायदि बेबायदि बारथेग्रा नोंसोरो दे खिन्था बानिफ्राय थामनांगौ बेसेबां थायो आंबो हागौमोन सार नोंनो जोंनाव राजानि नाम राजानि बिमानि नाम राजानि फिसाजोनि नाम खालि राजायावल' इन्टारेस्ट होबाय थायोबा नोङो होमबालाय जोंलाय बेफोर दाजाब दानखौलाय बोरै रोंनांगौब्रा सार बेनिखायनो रोङाखै आच्छा बिदिसो होमबा खोनासं आं फोरोंफिननि मोजाङैनो खोनासं दा हाफांनाव 10टा थाइजौ दङ मिथिबाय हाफांनाव 10टा थाइजौ दङ दा हाफाङा नोंनो अमा राजा नोंनो थाइबा हरबाय ओमफ्राय बंलुमानो थाइथाम हरबाय दा हाफाङाव थाइबेसे थागोन बुंलाय बेलाय गोरलैथार 6टा थागोन सार हाफांनाव 6टा थाइजौ मानो 6टा थानांगौ जाखो बेनावलाय माबोरै 6टा थागोन बेनाव मानो होनबा हिनजाव मानसिफोरा बिराद सेल्फिस जायोलै बिसोरो जानला मानला होलाबाया माथो आरो आंनो थाइबा हरगोन बियो बंलुमानो थाइथाम हरगोन इयो हरा माथो गावहानो लाजोबगोन सार गावहानो लानानै जोंनो थाइसेल' होगोन बा थाइनैल' होगोन खिन्थु बे बाराव 10टामोन नालाय बे जोंनो थाइनैल' हरदों बंलुमानो थाइनै आंनो थाइनै बेनिखायनो गावनाव 6टा थाफिनबाय 6टा सार 6टा मा होनखो नों अमा राजा खम जारला ना सार खम जारला नोंसोरखौ ना दानो जिबायदि नोंसोरो उत्पात खालामनांगौ उत्पात खालामना ला आंबो नोंसोरखौ पेपार होनाय समावसो नायगोन अब्लासो नोंसोरखौ आं फिन साजा होगोन एग्जामाथ' सफैगासिनो दङ आनजादा फरायनायाथ' जाखायाखै नोंसोरना बेल बुबाय आच्छा बेल बुनायखौसो ताल लागासिनो दङ नोंसोरो हो फरायनायावबा गोसो होआ नोंसोरो फरायनायावबा गोसो ज'आ खालि बेला माला बुगोन बेखौसो सानबाय थायो ना आरो वाट्सएप स्टेटासफोराव दिनैनिफ्राय रमान्टिक स्टेटास होनायफोरा बन्द खालामजोबनांगौ मिथिबाय नोंबोथ' स्टेटास होबाय थायो फेसबुकआव पोस्ट आपल'ड खालामबाय थायो नोंसोर आंखौबो नोजोर होयो सारा दाखालि गावासो जौ बटलनि स्टेटास होलायदों एसेबा गोबावनि उनाव दिनैसो होलायना होलायबावो ना केपसनखौ हे फाग्ला बिदिजों जायो खम जारला अरे
नोंसोरखौ